बिखेकखे दिनैनि हाबाफारिया जाहैबाय माने बे दायना बुथारलायनाय आरो गुबुन जायगायाव मानसि लांखारनाय बे जोंनि समाजाव माने बे खोमसि फोथायनायनि थाखाय बे दायना बुथारनायफ्रा जाहैयो आरो मानसि लांखारनाया गुबुन गुबुन खामानिनि थाखाय गाज्रि खामानिनि थाखाय आइजोफोरखौ बा ओरैनो गामिनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन खामानि गाज्रि खामानिनि थाखाय लायनाय जायो मेन खामानिया बेनो जोंना दिनैखि बेखिनिखौ एवेरनेसखौ बा बारा मानसिफ्रा आवगायनानै फैया बुंनो थाखाय ओंखायनो जों बे दिनै हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ जों डिस्ट्रिक्टआवल' नङा मैया थांनाय दिनावहाय ब्लकआवबो लानाय जाबाय ICDS प्रजेक्टआव बर' बाजार आरो सिडलियाव जोङो रेलि लादों रेलिजों लोगोसे एवेरनेस प्रग्राम लादों बेयाव जोङो ग्रासरुट लेभेलनि मानसि लिंहरदों आंगनवाडी वार्कार सेल्फ हेल्प ग्रुप्स आशा ANM बिसोरनि गेजेरै जोङो रेलिबो खालामनाय जादों आरो बिभिन्न डिपार्टमेन्ट एजुकेशन डिपार्टमेन्ट दंमोन हेल्थ डिपार्टमेन्ट दंमोन आरो प्रजेक्ट डाइरेक्टर DRDA VCDC चेयारमेन फैदों गावबुरा फैदों आरो पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय पुलिस अफिसार्सफोर फैदों बा एडिशनेल SP फैदों आरो ल'नि मानसि फैदों डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटि डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्शन अफिसार दंफैयो बिसोरजों जों दिनै ज' जानानै जों बे केम्पेइनखौ हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंनि गेजेराव किसुमान ससियेल वार्कार्सखौबो जों लिंहरदों बिसोरो शेयार खालामदों दिनै कि बे दायना बुथारनाय बा खोमसि फोथायनाया मानि थाखाय जायो बिभिन्न बिसोरो शेयार खालामनानै थांबाय आरो जोङो आवगायनानै ज' डिपार्टमेन्ट हिसाबै मारै बे दायना बुथारनाय बा खोमसि फोथायनाय बा मानसि लांखारनायखौ जों मारै बन्द' खालामनो हागोन दिनै बेखिनिया गासिबो सावरायनाय जाबाय आरो मिडियाजों लोगोसे जोङो ज' जानानै बेखिनि एवेरनेसखौ जोङो स्प्रेड खालामनो नाजागोन गामि ओनसोलाव आरो बेखिनि दायना बुथारनाय आरो मानसि लांखारनायखौ जों बन्द' खालामनो चिरां डिस्ट्रिक्टआव नाजागोन जिल्ला हिसाबै नोंथांमोननि रिपर्टआव बिदिनो खोमसि फोथायनानै दायना सन्देहआव सिथारनाय आरो हिउमेन ट्राफिकिं बेफोर केसफोरा माबायदि फैयो माबायदि पार्सेन्टेज दावखोना दङ केसआवहाय माने बेफोरबायदि केसखौ पुलिस डिपार्टमेन्टआव फैयो डाइरेक्टलि बा उइमेन हेल्पलाइन दङ 181 बिनि दारैबो वान स्टप सेन्टाराव फैयो बा ग्रासरुट लेभेलावहाय बांसिन कमप्लेन खालामनायानो जाया बेनो खोमसि फोथायनायाव थांनानै निजेनो मालाबा कमिउनिटिया एक्सन लायो बेनि थाखायनो जोङो मानसिफ्रा आवगायनानै कमप्लेन होथों होननानै जों दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बा डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटियावबो कमप्लेन खालामबा कम्पेनसेसन एक्टनि दारै कम्पेनसेट खालामनाय जायो बे मानसिफ्रा बे खोमसि फोथायनायनि थाखाय जे दायना बुथारो बेखिनिखौनो मानसिफ्रा रिपर्ट खालामनो बिराद थान नुयोबा जेरै दिनै SP एडिशनेल SP बायद'आ होनदों 2023 आव रिपर्ट खालामदोंमोन खिन्थु 2024 आव रिपर्टआनो गैया दा बिदि नङा कि गामियाव गैया दं ओंखायनो बे रिपर्टिंआ जाथों होननानै बे हाबाफारिखौ लानाय जादों